हेलो गाइस जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर गोबां गिख्रंथाव जाथाय जाना फैबाय आं हरजों हर मोनसे भिडिअ बानायफिनबावनो गोनां जाबाय मानो होनबा बिराद इम्परटेन्ट माने बे एसेन्टियेल लोगोफोर जोंनि आसामाव माने सासे पजिटिभ मोनबाय बे भाइरासनि सायावनो जाय मानसिया बियो दिल्लीनिफ्राय फैदोंमोन 6 मार्चआव गुवाहाटीयाव मोनफैदोंमोन ओमफ्राय बिनि बैसोआ 52 बोसोर बैसो बे मानसिखौ दायो कनफार्म जाबाय जोंनि आसाम हेल्थ मिनिस्टाराबो बुंबाय आरो आसामनि हेल्थ डिपार्टमेन्टआबो बुंबाय कनफार्म ओमफ्राय दायो बेखौ सिलचर मेडिकल कलेजाव ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं बिनि गासिबो फेमिलिफोरखौ आइसोलेसनाव दोनबाय ओमफ्राय लोगोफोर बिराद गिनो गोनां जाबाय कि जोंनि आसामावबो फैबाय आरोना नोंथांमोना निउसावबो नुबाय जानांगौ बिनि बैसोआ 52 बोसोर बैसो आरो बियो दिल्लीनिफ्राय आसामाव माने गुवाहाटीसिम मोनफैबा 6 मार्चआव मोनफैदोंमोन आरो बिनि गेजेराव 16 मार्चआव बियो कारिमगन्जआव थांदोंमोन हाथिगाव जानानै गुवाहाटीनि हाथिगाव जानानै ओमफ्राय बिनि गेजेराव बियो 18 थारिखआव बिथाङा माने लोमजानायखौ एसे बारा मोनदोंमोन आनवेल माने गोबां लोरबां मोनबाय लोमजानाय जाय बे केरेक्टार जायो जाय सिम्पटम्स अफ कर'ना भाइरास बेखौ मोनबाय स' 25 मार्चआव बेखौ एडमिट खालामबाय सिलचर मेडिकल कलेज हस्पिटालाव ओमफ्राय बिनि गेजेराव दिनै 31 मार्चआव बेखौ कर'ना भाइरास कनफार्म जाबाय बे मानसिया गोबां जायगायाव बेरायबाय ओमफ्राय दायो बेरायनानै दायो बे जाय जायगायाव बेरायदों बेयावथ' एसे एनै गिनो गोनां जाबाय स' बेयावहाय दायो एलार्ट जानांसिगौ दा जोंनि सरकारा बेनि सायावहाय नाजागोन आरो बिनि गेजेराव ओरैनो जोंहा हिमन्त बिश्व शर्मा इसेबां गोख्रों पलिटिकेल लिडार दंखायो बिथाङा बिराद बायदिसिना नाजाबाय थाखादों सिगांनो एडभान्स बिथाङा प्रभाइड खालामजोबखादों गासिबो फेसिलिटिस बे भाइरासनि थाखायनो दायो सिलचर मेडिकल कलेज माखासे खोथाफोरखौ माखासे सुबुंफ्रा ओरैबायदि लाखुमाना दोनो गोजान गोजान जायगानिफ्राय फैयो ट्रिटमेन्टबो लाया ट्रिटमेन्ट माने चेकआपबो लाया बे मेडिकेल चेकआप खालामैनि थाखायनो जोंनियाव आरो सन्देरनो गोनां जायो ओंखायनो माने जायफोर मानसिया मेडिकेल चेकआप खालामाखैना बिसोरखौ ओरैबायदि फैनांगौना जेरै दाख्लैहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंना जाय माने ट्रिटमेन्ट खालामैनि थाखाय फैदोंना बेबायदिनो फैमारनांगौ आरो फैबाय थाबावनांगौ एफा गोजान गोजान जायगानिफ्राय फैदों ट्रिटमेन्ट लाया मा लाया ओमफ्राय दा बेखौ लानानै बेरायबाय थागोन आरो जोंहासो गिनो गोनां जायो स' जायफोर जोंनि बर'फोरनि गेजेराव जाहाथे रावबो बेफोरबायदि जाया जायफोर गोजान गोजाननिफ्राय फैदों बिथांमोना मेडिकेल ट्रिटमेन्ट माने चेकआप खालाम आरो बिनि गेजेराव था मोजाङैनो जुदि मोजां पजिटिभ ओंखाराबाथ' मोजाङैनो जायोबाथ' इसोरनि अननायाव बिराद धन्यबाद नङा होमबा जुदि ओंखारोब्लाथ' ट्रिटमेन्टथ' लाथारनांगोन ना दा नैबे मानसियाबो बिदिनो इसिबां गोजाननिफ्राय फैबाय ट्रिटमेन्टबो खालामा माबो खालामा माने चेकआपबो खालामा माबो खालामा बेरायबाय उनावसो जेब्ला दुरबल मोनो जेब्ला लोमजानाया बारा जाबाय अब्लासो एडमिट खालामहैजाबाय बेफोरबायदि आरोना स' बेबा बबे जायगायाव बेरायदोंमोन आरोबाव बिराद गिनो गोनां आरो सोरजोंबा आखाइ मिलायदोंमोन स' जोंनि आसामाव फार्स्ट पजिटिभ मोनबाय बिनि मुंखौ दायो मेनसन खालामथ'वाखै लोगोफोर दायो बे मानसिया सिलचर मेडिकल कलेजाव दङ मानसिफ्रा बुंदों सिलचरनि बे मानसिया काछारनिसो मिथियोना डिस्ट्रिक्टआ जाबाय काछार ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बियो कारिमगन्जआव थांदोंमोन 16 मार्चआव आरो हाथिगाव दिल्लीथिं गुवाहाटी जानानै माखासे खोथाफोरखौ नोंथांमोना निउसाव मोनबावबाय थागोन माखासे दासिमबो निउसनि मानसिफ्रा बेखौ फुरा माने पाब्लिश खालामनो मोनथ'वाखै ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दायो मुंफोरबो पाब्लिश खालामगोन लासैनो आं जेसेबांखिनि मिथिबाय बेखौ नोंथांमोननि सायाव खोन्थाबाय स' जों सांग्रांथि थानांगौ नोंथांमोना दायो लकडाउन हिसाबै जाय रुल एन्ड माने रेगुलेसन बेखौ फल' खालाम जाला माला ओंखारनो मोन्दों दायो बेंक खुला जादों माने ओंखारथारना येस प्रभु एकदमबारे